उनाव जोंनि अबस्थाया बांद्राय मोजां नङा रायजो राजाफ्रा दिनै नुगासिनो दङ मोनथिगासिनो दङ जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय जाय एग्रिमेन्टखौ दिनै भारतनि प्राइम मिनिस्टारा फैनानै जोंनि गेजेराव पिसनि मोनसे एग्रिमेन्टआनो डिक्लेयार खालामबाय बिनि उनावबो जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि लोगोफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायैनि थाखायसो जोङो बांसिन दुखु मोननानै दङ आरो बिनि जोंनि बे जोबथेसालियाव थानाय जोंनि लोगोफोरा बा दैदेनगिरिफोरा उदां जानायनि मोनसे लामायाव दिनै फैगासिनो दङ बेवहाय जोङो गोजोननो हादों आरो जोंनि थासारिया मोजां जालांसिगोन होननानै जोङो फोथायनो एग्रिमेन्टनि उनाव एकर्डनि उनाव फैनानै डिआर नाब्ला सारा बे समाव बिथाङा खुनु बिटिआर वेलकामनि मिटिङाव आगान होआखै आरो बे आगान होयैनि गुबै कारनाबो बे मोनसे खोथा बुंदोंमोन जे आङो आफादखौ जोनोम होदों बिएसएफ महरै आरो एनडिएफबि हिसाबै जोङो मोनसेल'मोन एग्रिमेन्टखौ जोङो खालामबाय मोनसे आफाद हिसाबै बयबो बेयाव साइन होबाय गावस्रा थांनानैब्लाबो फैफाफिननायनि उनाव आङो बेखौ ज' खालामग्रोनाय आंनि दायथ' आरो बेखौ खालामनो हानायनि उनावसो आङो वेलकाम मिटिंफोराव आगान होगोन होननानै बिथाङा आंनो खोथा होना दोनदों एनडिएफबिनि जि थासारि गोरोबथा खालामखांनायनि उनाव जोङो आफाद हिसाबै जिबायदि दङमोन जोंनि साफ्रोमबो सेंग्राफोर जोंनि साफ्रोमबो लिडारफोर दिनै आफादा जोबखांनायनि उनाव जोंनि अबस्थाया बांद्राय मोजां नङा रायजो राजाफ्रा दिनै नुगासिनो दङ मोनथिगासिनो दङ बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय जों मोनजानाय मोनजायैदोंबो गोदोर बाथ्रा नंबावा खारन जोङो सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय एनडिएफबियाव हाबखादोंखा बावसोमनो थाखायनो जों थांदों बेवहाय जोंनि मेटारा बारा माने पार्सनेल मेटारा बारा देरसिन नंबावा जोंनि थाखाय जोंहा बयनिख्रुइबो माने जोंखौ दुखुआव बा सिन्थायाव थाहोनायनि गुबै कारना जाहैबाय जोबथेसालियाव जोंनि लोगोफ्रा दिनैसिमबो दङ जों दिनै बाहेरायाव थाबाबो जोबथेसालियाव थानाय बायदि खारन बिथांमोना जिबायदि दुखु खस्थ' लादों जिबायदि दुखु खस्थ' मोननांदों जाथिनि थाखाय बिथांमोना बावसोमनो थांनायनि उनाव आरो आफादा जोबखांनायनि उनाव स' आरो आफादा माबोरै जोबदों बे जारिमिनखौथ' बयबो मिथियो जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय जाय एग्रिमेन्टखौ दिनै भारतनि प्राइम मिनिस्टारा फैनानै जोंनि गेजेराव पिसनि मोनसे एग्रिमेन्टआनो डिक्लेयार खालामबाय बिनि उनावबो जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि लोगोफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायैनि थाखायसो जोङो बांसिन दुखु मोननानै दङ आरो बिनि थाखायनो थासारिया गाज्रि होननानै जोङो बुंनो हायो खिन्थु पार्सनेल जोंनि मोनजानाय मोनलोङि गाननाय जोमनाय मोननाय मोनि बा धन सम्पति खामायनाय बिनि बेलायाव बेखौ लानानै जोंहा बारा सांग्रां नङा जोङो खालि जोङो बेखौ लानानै सांग्रां जोंनि जोबथेसालियाव थानाय जोंनि लोगोफ्रा उदां जायोब्लासो जोङो गोजोनगोन आरो जोंनि थासारिया मोजां जागोन होननानै जोङो फोथायनानै दङ थ' बेनिफ्राय जों नुदों सम बारलांनायजों लोगोसे जोंनि बे गाज्रि थासारिखौ दिनै मोजां अबस्थायाव लाबोनो थाखाय मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गोबांथार माने नाजानाय आरो जुजिनायजों खामानिफोरा सोलिगासिनो दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ सान हर जुजिगासिनो दङ आरो बिब्दिहै मोनसे पजिसनाव मोनफैगासिनो दङ जोंनि बे गाज्रि थासारिया अर्थात जोंनि बे जोबथेसालियाव थानाय जोंनि लोगोफोरा बा दैदेनगिरिफोरा उदां जानायनि मोनसे लामायाव दिनै फैगासिनो दङ बेवहाय जोङो गोजोननो हादों आरो जोंनि थासारिया मोजां जालांसिगोन होननानै जोङो फोथायनोबो हादों नांथाबोब्ला उदां अख्रां फैगोन होननायखौ नोंथाङा मा मिजिंथियो नों जि बाथ्राखौ सोंदों थारैनो आङो बेखौ नंखायनानै बुंनो हाया दिनैसिम जोंखौ बा डिआर नाब्ला सारखौ बा आफादनि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दङ बयखौबो दिनै बर' रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों मोजां मोनो मानोना जोंनि गारबोनाय जारिमिना हारिनि थाखायनो मानोना जोंनि जोबथेसालियाव थानांनाय जोंनि दावहारुफोरनि खस्थ' दुखु दाहाया हारिनि थाखायनो बेखौ दिनै बर' हारिया रिकगनाइज होयो बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों गोजोनो आरो बिबदिनो जोंखौ सहाय खालामबोबाय थाबावदों स' माब्लाबा माखासे बिथिंफोराव दान्थे बिदान्थेफोर जायो नाथाय समनि फाखनाव बयबो बुजिफिननानै जोंखौ सहाय खालामो मदद खालामो बेखौ जों मोनबाय थादों आरो 100%खौनो होबोबाय थादों बर' रायजो राजाफ्रा दिनै जों मोनथियो जेब्ला जोंहा आंखालफोर जायो केसनि थाखाय जोङो नांगौ जायो माब्लाबा जोङो बहाबा थांनो गोनां जायो बिथांमोननि बे जेंनाफोरखौ जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे समाव जों सोरनिबा खाथियाव थांनानै आखाइ फोलावोबा जोंखौ रावबो ना खालामा आरो गोबां रायजो राजाफ्रा गावनि गोसो गोरबोजों माने जोंखौ मोजां मोनो खोथायाव बाथ्रायाव जोंखौ सहाय खालामो सापर्ट खालामो बेबायदिहै नायफाफिनोब्ला दिनैसिमबो जोंखौ 100% बा डिआर नाब्ला सारखौ 100% बर' रायजो राजाफ्रा मोजां मोननानै दङ आरो बे मोजां मोननाया जेब्लायबो थागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ इउनाइटेड फरामनि जोनोम बियो माब्रैयै फैदों बिनि जारिमिनखौ जों मोजाङै मोनथिगौ एनडिएफबिआ जेब्ला जुजिदोंमन आरो दावहाया जेब्ला जायो गोबां रोखोमनि जाथायफोरा जायो जेरैहाय मोनसेल' आफादा दिनै फैयै समनि फाखनाव मोनब्रै जाफैनो गोनां जादों एनडिएफबि प्रग्रेसिभ डिआर नाब्ला जोंनि ग्रुप बेनिफ्राय धीरेन सारनि ग्रुप जाहैबाय बेनिफ्राय एनडिएफबिएस जायखौ संबिजितआ सलायदोंमोन मोनसे समाव थ' बेबायदिहै जोङो मोनब्रै बाहागोआव गावनो गोनां जादोंमोन बे नांनायनि समाव जाखायो बेखौ दुखु मोननानैबो लाब गैया बिनिफ्राय जोङो समनि बाबेननायाव जोङो मोनसे बेनारावनो थानांगौ होननानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों जोनोम होदों गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे जालायनायनि गेजेरजों
खारन जोंनि जारिमिना गोबां गाज्रि रोखोमै बारलांदों बेखौ आं बुंफाफिननो हास्थायाखै दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जोनोम होदों गोबां माने दुखु खस्थ'नि गेजेरजों खारना जाहैबाय जोंनि समयसाफोरखौ समाधान खालामनो जोबथेसालियाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनो आरो लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय एनडिएफबिआ जि जारिमिनखौ लानानै जुजिदोंमोन बे जारिमिनखौ नायफाफिननांगौ दङ जोंनि मार्टियार्सफोरा जोंनि मुंख्लंफोरा जि जिउ बावबाय बिथांमोना मानि थाखाय जिउ बावदोंमोन बिथांमोना बर' साफ्रोमबो सुबुंफोरा इडुकेटेड जाथों साफ्रोमबो बर' सुबुंफोरा गासैबो बिथिङाव जौगालांथों होननानै बिथांमोना जिउ बावदों जोंनि हा हुआ रैखाथि जाथों जोंनि राव हारिमुवा रैखाथि जाथों जोंनि राजखान्थियारि बिथिङाव जोङो सेफगार्डखौ मोन्थों बिनि थाखाय बिथांमोना जिउ बावदोंमोन आरो बे मुंख्लंफोरा जिउ बावनाय जारिमिनखौ नायफाफिननांगौआ जोंहा बिबान दङ दिनै गोथाङै थानाय साफ्रोमबो बारग' एनडिएफबिफ्रा बेखौ बुजि मोननानैनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों जोनोम होदों आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोंनि गासै जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो नाजाबाय थादों नाब्ला सारखौबो मदद होगासिनो दङ दा समनि फाखनाव गोबां रोखोमनि दाख्लै बावै मोननैसो माबाफ्रा नुजादों बेखौबो आं आसा खालामदों जोङो सिंजों सिं रायलायगासिनो दङ जोंनि समयसाफोरा जेब्ला समाधान जायो जों गासैबो मोनसे प्लेटफर्माव आखुबार फैफाफिनगोन खारन एग्रिमेन्टनि उनाव एकर्डनि उनाव फैनानै डिआर नाब्ला सारा आं बिनि पार्सनेल सेक्रेटारिमोन बै समाव बिथाङा खुनु बिटिआर वेलकामनि मिटिङाव आगान होआखै आरो बे आगान होयैनि गुबै कारनाबो बे मोनसे खोथा बुंदोंमोन जे आङो आफादखौ जोनोम होदों बिएसएफ महरै आरो एनडिएफबि हिसाबै जोङो मोनसेल'मोन एग्रिमेन्टखौ जोङो खालामबाय मोनसे आफाद हिसाबै बयबो बेयाव साइन होबाय गावस्रा थांनानैब्लाबो फैफाफिननायनि उनाव आङो बेखौ ज' खालामग्रोनाय आंनि दायथ' आरो बेखौ खालामनो हानायनि उनावसो आङो वेलकाम मिटिंफोराव आगान होगोन होननानै बिथाङा आंनो खोथा होना दोननायमोन बिनिखाय आं पार्सनेल सेक्रेटारि जाना थानायखाय आंनाव गोबांफोर फर्म फैदोंमोन कनसेन्ट बिदोंमोन जे नाब्ला सारखौ जोङो वेलकाम मिटिङाव नांगौ जोंनो सम होनांगौ होननानै गोबांथार फन दिनाव नङाबाबो 5-6थासो बेबायदि कलफोरा आंनाव बै समाव फैदोंमोन आरो नाथाय नाब्ला सारा बे मोनसे थांखिजों गावनानै थानाय एनडिएफबिखौ ज' खालामनो नाजादोंमोन आरो बेबायदिनो बिनि कनसेप्टजोंनो सम बारलांनायनि उनाव जोंनि दैदेनगिरिफोरा सानफाफिननानै बुजि मोननानै आखुबार हमफाफिननानै बे थांखिखौ हमफाफिननानै इउनाइटेड फरामखौ दादों आरो बियो बयनिख्रुइबो माने गोरा गोख्रोंसिन महरै दिनैनि थारिखआव जायगा मोननानै दङ बिथाङा जेबो दाय गैया होनदों नाथाय माखासे बिटिआर खोथाखौ नोंथांमोना मिथिना दङ मा स्टेपआव दङ उदां अख्राङाव बिथाङा फैयाखै बेयो सैथो बाथ्रा बिथाङा दिनैसिमबो एनएपि काहिलिपारानि मोनसे जेलाव जोबजानानै दोनजादों मैया नंगौ सेसन कर्टआ मोजां पजिटिभ मोनसे जाजमेन्टखौ होबाय बे पजिटिभ जाजमेन्टनि गेजेरजों बिथाङा उदां अख्राङाव फैया खारन बिथांखौ जोबथेसालियाव लाखिनाय केसआ गुबुन सिबिआइनि केससो बियो स' बेयाव पजिटिभ जायोबासो मोजां जाजमेन्टआ फैयोबासो मोजां रिजाल्टआ फैयोबासो बा बेल हियारिंआव बेल मोनोब्लासो बिथाङा उदां अख्राङाव फैगोन